लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ ब्लग नङा आरो आङो मोनसे सिमां नुनायहाय बे सिमांखौनो आङो खोन्थानो नागिरदों। आङो बेबायदि सिमांखौ माब्लाबाबो नुफेराखैमोन। ओमफ्राय बे सिमां नुनायाबो एसे गोबाव जाबाय, सप्तासे एसे बारबाय आरो ओमफ्राय बेखौनो गोसोखांफ्लांबाय थायो आरोना सिमांखौनो। ओमफ्राय आङो बे सिमांखौ बारा मानसिफोरनो खोन्थानो मोनाखै। मानसिफोरनोथ' आङो जाहा मुथुनोल'सो खोन्थानो मोन्दों। ओमफ्राय वाट्सएपआव एसे लिरनानै होदोंमोन आरो स्टेटासाव। ओमफ्राय सोरबा सोरबा नायबाय, ओमफ्राय बांसिनानो नायाखै। ओमफ्राय आं दिनै इउटुबावबो एसे भिडिअ बानायनानै खोन्थास्रानोसै होननानै खोन्थानो लाबाय आरो जायफोरा आंनि सिमां खोनासंनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो जायफोरा खोनासंनो गोसो गैया नोंथांमोना माने जोबजासिम नायाबाबो जागोन आरो साननो हागौना सोरबाहाय बिनिया जाथारै बाथ्रा सिमांफोरखौनो भिडिअआव खोन्थालाबायो होननानै साननो हागौ नालाय। बेनिखायनो जायफोरा खोनासंनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना भिडिअखौ। आङो बे सिमांखौ माबायावहाय नुदोंमोन, मंगलबार हराव नुदोंमोन आरो एसे सोरांसियावहाय। ओमफ्राय बे दिना खालि पुर्निमाबोमोन आरो ओरैबायदि आरो सिमाङा बे जोंहानि न'आव आरो सासे मानसि फैदो बैथिं खोलाहाथिंनिफ्राय। जोंहानि न'आव हाबफैद्रायाखैबो, बै लामासिनि फैदो आरो एसे मा होनो मानसिया बुरैहांहां, बुरैद्रायबो नङा आरो हाबा जानाय आरो मानसिया बुरैहांहां, बुरैद्राय नङा। दख'ना गुफुर गाननानै फैदो। ओमफ्राय आहाबोथ' दख'ना गुफुर मेरला दोनखायोना। ओमफ्राय आंखौ बुंदों आरो बियो, नोंबो दिनै दख'ना गुफुर गान, आं नोंखौ दाबसे जायगायाव बेरायनो लांगोन, बिराद मोजां बे जायगाया होनना। ओमफ्राय आंहाथ' बेरायनो मानो होनबाथाय जि मोजां मोनखायोना, मोगथांफोरावबो बेरायनो मानो होनबाथाय मोजां मोनखायो। ओमफ्राय आंबो दे होमबालाय जागोन होननानै आंबो दख'ना गुफुर गाननानै ओंखारलांबाय आरो बै खोलाहाथिंजाय। ओमफ्राय लानानै थांबाय आंखौ ओरै ससे खोलाहा थांबाय, ओमफ्राय सानजाहा थांबाय आरोना। ओमफ्राय लामाया हाबजेननायनिफ्रायनो ओरैबायदि मोजां साफा, ओमफ्राय जेसांनो थाङो एसांनो साफासिन जालांबाय थायो आरो लामाया। इथिबो बिफां गोजौ दङ लामाया। ओमफ्रायो गेजेरनिया गुफुर साफाथार आरो जेबो दाखोर दालाबो गैखाया। ओमफ्राय आरो जिङाव हाग्रा गोथां जि साइसनिखा। ओमफ्राय थांबाय थाबाय बेबो लिंलांबाय थायो। ओमफ्राय आंहा बुंलांबाय थायो आरो आयु लामाया मासे मोजां, आंथ' रिल्स ओरै जि बानायना। ओमफ्राय सिमाङावबो होनलायलायदो आरो आयु एसे मोजां लामा, आं रिल्स बानायगौमोनहाय बेफोराव, इसेबां मोजां ओरै होननानै। ओमफ्राय बियो बुंलांदों आरोना आंखौ फैबायल' था नोङो, बिराद मोजां लामा नुलांबावगोन होननानै। ओमफ्राय थांबाय थाबाय लामाखौनो बाख्नायलांबाय थायो आरो। ओमफ्राय थाङै जि गोजान मोनहैबाय। ओमफ्राय गोजान मोनहैनानै जि हाग्रा बारि मोनसे मोनबाय आरोना। ओमफ्राय बे हाग्रा बारियावहाय जि मानसि गिदिर फबनाय गोजा, गिलु बालु इथिबो लावदुम लावसि जि मानसि फबनाय। ओमफ्रायो इयाव थांनानै आङो गिहैबाय आरो आयु नोङो एसे मोजां लामाथि लाबोनानै आरो बेयावहाय मानो बेबायदि जायगा मोनफायखो, आं गिजोब्बाय एरिबाय होननानै। ओमफ्रायो मानसि गिदिर फबनायफोरा जि सिगिलायदो आरो सोरबा जि आवाज होदो। ओमफ्राय बबेबा मोनसे लावदुम फबनायनियाव सिफुं दामनाय खोनालायदो। ओमफ्राय आं गिजोब्बाय। ओमफ्राय बे मानसिखौ बुंबाय आरो आङो आयु नों मानो इथि लाबोखो आंखौ एसे मोजां लाबोनानै। ओमफ्राय आं बिराद गिनो ओंखारबाय माबाय होननानै। ओमफ्राय बेयो आंखौ बुंबाय आरो गिनाङा नोंखौ जेबो खालामा बिसोरो ओरै होननानै। ओमफ्रायो बैयाव सिफुं दामनाय ओरै खोनालायदो ओरैदो होननानै आं बुंबाय। ओमफ्राय बियो होनबाय आरो औ बेयाव फबनाय मानसिया बिराद सिफुं दामनो मोजां मोनोमोननो। ओमफ्राय मालाय बेसानि न'खरनि मानसिफोरा बेयावहाय सिफुं बावनानै दोनफैदो बेनो। ओमफ्राय बेयावनो सम सिफुं दामनाय मानाय खोनायो, आसा थालांबायना माबायना बेफोरबायदि जि मायाबा बुंबाय आरोना इयो। ओमफ्राय आंखौ गिनाङा होननानै बुंथारबाय बियो। ओमफ्राय आंबो इदि बुंनायखाय गियासै आरो गोसोखौ दाद खालामनानै इजोंनो थांफाबाय। बिनि खाथि आखाइ एरि हमजाबलायनानै थांदों आङो। ओमफ्राय बियो फाय होननानै लांबाय थायो। ओमफ्राय आं सोंबाय मानोथो दाबो मोनहैया, नोंलाय बहाथो लांनो नागिरदों होननानै। ओमफ्रायो नों फैबायल' था होननानै बुंबाय। ओमफ्राय बिदिनो थाङै बे हाग्रा बारिखौ बारलांलायबाय आरोना जोङो। ओमफ्राय बारलांनानै मोनसे
गिदिर बिल्डिं एकदम पुराना बिल्डिं मोनलायबाय आरो राजमहलफोर बादिखा ओमफ्राय आरो बिथिंनो लाना थांलायबाय आंखौ बिल्डिं सिंथिं ओमफ्राय बिल्डिं सिंथिंजाय ओरैबायदि लामा फिसा दङ आरो लामायाबो ओरै गोथौखा ओमफ्राय बे लामाया ओरैबायदि बेन्दों बेनला जेंसि जेंसा होथेला जोबनाय लामायाबो एसे बोरैबा लेथ्राथ्रासो आरो ओमफ्राय बिथिंनो लाना थांलायबाय आंखौ ओमफ्राय आरो आं होनलायबाय आयु नों आंखौ माथि लाबोसोदो माथो लामायानो गैया माथि थांनांगौ जाखो ओरै होननानै ओमफ्राय बियो होनबाय आरो आंखौ नोङो फैबायल' था आं नोंनो बिराद मा होनो लामा मोजां साफा खालामनानै होगोन बे लामाफोरखौ आं नोंनो बोस्रांजोबना होगोन नों फैबायल' था होननानै ओमफ्राय ओरै गोथौ थाखो गोथौ हाबलांबाय थायो आरो ओमफ्राय बिदिनो आंबो दि होमबालाय होननानै ओमफ्राय थांफाबाय थाबाय ओमफ्राय बेन्दों बेनलाफोरखौ बियो जि बोस्रां होखादो साफा खालामनानै आंनो लामा दिहुनना होदो आरोना ओमफ्राय थांबाय थाबाय ओमफ्राय आं एसे बोरैबाबो मोनलांबाय थादो आरो गोसोखौ बेफोरबायदि नुनानै ओमफ्राय आं बुंलांबाय थादो नों आंखौ बहा लांनो नागिरदों माथो दाबो सहैया माया होननानै ओमफ्राय नों फैबायल' था होननानै लिंलांबाय थायो आरो मोजांनो ओमफ्राय थाङै बे बिल्डिं न' गिदिरखौबो बारलांबाय ओमफ्राय बारलांनानै ससे थांनानै आरोबाव बिराद गिदिर न' मोनहैबाय आरोना जोङो बे न'आ एकदम गुफुर साफा आरोना ओमफ्राय बाहेराव सासेबो मानसि गैया ओमफ्राय न'आल' जि गिदिर ओमफ्राय दरजायाबो जि गिदिरखा ओमफ्राय बे दरजा खाथियाव थांनानै बियो मोनफैबाय जोङो होननानै दरजाखौ ब्लां खेंना होबाय आरोना इयो ओमफ्राय दरजा खेंनानै आं ओरै नाहरनाय लोगो ओमफ्राय बेथ' आंनि खाथियावसो दंमोन ओमफ्राय ओरै नायफिननाय लोगो मानसियानो गोमाबाय बियो बहा थाखोथाय आङो मोनथिनानो मोनला आरो ओमफ्राय आसुरित जाबाय आङो आयु आंखौ लाबोनानै बहा हारसिं गारना दोनफैखो बिलाय होननानै गिलायलायबाय आरो आङो ओमफ्राय दा बे दरजाखौ खेवनाय लोगोनो बे न' सिङावहाय ओरैबायदि मानसि दङ गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै इदिनो जि मानसि दङ आरोना ओमफ्राय जाय जेरै सोरबा खामानि मावदो जायगा सिबदो माइरं जावदो इदि नुसोबायहाय आङो मानसिफोरखौ ओमफ्राय बिसोरो दरजा खेंनाय लोगो आं दरजा मोखाङाव गसंनानै थाबायना ओमफ्राय बिसोरो आंखौ हाप्प' हुप्प' नायहरजोब्बाय आरो गोमोरलायबाय ओमफ्राय गथ' फिसाफोराबो आंथ' मोगथाङावबो बिराद गथ'फोर मोजां मोनोना ओमफ्राय गथ' फिसाफोरा आंनि खाथियाव फैनानै आंखौ ओरै दांना नायलायलायदो आरो ओमफ्राय आं गिस्रोमबो मोनदों ओमफ्राय आरो गथ'फोरा इदि मिनि आंखौ ओरै दांनायखाय एदावनोबो लुगैदो आरो आं गथ'फोरखौ ओमफ्राय आरो असिनाकिना ओमफ्राय बोरैबाबो मोनदों आरो ओमफ्राय आङो गल'ल' गसंहैनायखाय इसोर आंखौ फाय होननानै लिंनानै लांबाय आरो आलासि बायदि खालामबाय ओमफ्राय आंनो जि माबा माबि जासिदो साहा जासिदो फिथाइ सामथाइ आपेल ओरै बेफोरबायदि जासिदो आरो ओमफ्राय इसोर इसां मोजां माबादोना जासिदोना ओमफ्राय आंबो जाबाय आरोना ओमफ्राय ना बिसोरो रावबो बेलेग ड्रेस गानाखै गासिबो गुफुर गानजोबदो हौवासाफोराबो हिन्जावसाफोराबो गथ'फोराबो बोराय बुरैफोराबो गासिबो गुफुर गानजोबदो आरो ओमफ्राय आंखौबोथ' गुफुर गानहोना लाना थांखादोंना ओमफ्राय आंहाबो गुफुर जाहैबाय आरो ओमफ्राय इदि सानदों आरो आं सिमाङावनो आयु मानो गासिबो गुफुर गानजोबदो इयावलाय होननानै ओमफ्राय न'फोराबो गुफुर गोजा ड्रेसफोराबो गुफुर गोजा आरो ओमफ्राय आरो बेनिनो सानैसो मानसिया आंखौ आलासि बायदि खालामबायना ओमफ्राय फाय नोंखौ जोङो मोनसे जायगायावहाय लाना थांनि होननानै सानैसो मानसिया लानानै थांलायबाय माहाय इदिनो सिख्लाहां माहां आरो इसोर लाना थांग्राफोरा ओमफ्राय लाना थांनानै ससे थांनानै आरो मोनसे जि गिदिर न' मोनलायबाय माबा बायदि कलेज माथां बेबो गुफुर गोजा न'आ ओमफ्राय बेयावबो जि मानसि दङ ओमफ्राय बिसोरबो गासिबो गुफुर ड्रेस गाननाय गोजा ओमफ्रायो माबा आरोना इदि होननानै खिथासोदो आंनो बैयो जोंनि माबा कलेज रुम बैयाव इदि फोरोङो बैयाव इदि माबायो मानसिफोर फायो ओरियो इदि होननानै जि खिथाहरदो आरो हाबनाबो देखायाखै माबानिफ्रायसो गाहायनिफ्रायसो देखायहरदो ओमफ्रायो आङो ए होनबाय ओमफ्रायो उनावहाय आंखौ होनबाय आरो इसोरो नों बे बाहेरावनो जिरायथ'बाय था जों बै रुमाव हाबहैनि होननानै आंखौ हारसिं बाहेराव बेन्चआव जिरायहोना गालांनानै गावसा हाबहैबाय ओमफ्रायो साथाम सेंग्रामोन आरो ओमफ्राय साथाम सेंग्रानिनो सासे सेंग्रा जि साइसखा मेगन बेस्रांनो दाबो गोसोआव दोंबाय थायो आङो मानसिनि महरखौ सिमांनिखौनो ओमफ्राय बे मानसिया आंखौ नायबाय थादो आं हारसिं जना थादोना ओमफ्राय नायबाय थानानै उनावहाय आंनि खाथियाव फैबाय ओमफ्राय फैनानै आंजों रायलायबाय आरो ओमफ्राय आंबो रायलायबाय
जाबाय ओमफ्राय आंखौ प्रप'ज खालामदों आरोना बे सेंग्राया आं नोंखौ मोजां मोनो नों आंजों हाबा जानांगोन मानांगोन नोंखौ आं लाखिगोन ओरिगोन होननानै बे जायगायावनो आंखौ प्रप'ज खालामदों ओमफ्रायथ' आङो होनबाय आरो आं हाबा जाया आङो हाबा जाखानायसो आंहा थांफिननांगौ आं इयाव इदिनो आं लोगो लाबोनायखायसो फायदो मादोंमोन इदि होननानै बुंबाय आरो ओमफ्राय दा बे सेंग्राना आंखौ नांथारगौ आरो ओहो आं मिथिया आंनो नोंखौ नांथारगौ नों आंजों हाबा जाथारनांगोन ओरनांगोन होननानै ओमफ्राय आं गाबबाय ओमफ्राय आंबो एसे अख्रा अख्रा खालामबाय बेबो अख्रा अख्रा खालामबाय ओमफ्रायो बे सेंग्राया आंखौ रागा जोंबाय आरोना ओमफ्राय लोगो लोगो आंखौ गावनो देखायखादों नों जुदि आंजों हाबा जायाबाथाय आं नोंखौ दानो गावथारगोन होननानै पिस्तल देखायलायबाय आरोना सिमाङावहाय ओमफ्राय आं जि गिबाय आयौ आंखौ गावथार मारसिगोनदां होननानै ओमफ्राय बिसोरनिनो सानैसो गिदिर मानसिफोरा फायनानै बादा होबाय आरोना बियो जोंनाव गोदान मानसिसो आलासि मानसिसो माने इदि खालामदो इदि खालामनाङा आरो नाङा हामा एरिया होननानै ओमफ्राय बे सेंग्राया आंखौ रागा जोंबाय ओमफ्राय रागा जोंना नायहाबनानै होननानै इदि रागा जोंलायलायनानै थांबाय आरोना ओमफ्राय आंहाबो जि गिबाय ओमफ्राय आङो बिदिनो गाबु गाबु जाबाय आरो ओमफ्राय उनावहाय सासे बुरै बे जायगानिनो सासे बुरै बेबो गुफुर गाननाय गासिबो गुफुर गानखानाय ओमफ्राय बे बुरैया आंनो इदि होननानै खोन्थाखुमादों आरो नोङो जाय जायगायाव फैदोंना बे जायगानि मानसिफोरा रावबो माबा नङा मानसि नङा बेयाव थानाय मानसिफोरा गासिबो आत्मा गोजासो इदि होननानै खिथाबाय आयौ जि हामा गिखाबाय ओमफ्राय इदि होननाबो बुंदों आरो नोङो बै फैबाय थानाय समावहाय मानसि फबनाय मानाय जायगा लोगो मोनबोदोंमोन ना ओमफ्राय बैयावहाय जेसेबांखिनि मानसि फबनायनि माबा नुबोदोंमोन बेनि मानसिफोरानो बेयावहाय गासिबो दंफायजोबो बै जायगायावहाय गैया इदि होननानै बुंदों ओमफ्राय बेयाव थानाय मानायफोरा गासिबो आत्मा गोजासो रिसो इदि होननानै ओमफ्राय जि गिखाबाय आङो आयु आंखौ इदि जायगायावसो लाबोनानै दोनफैबाय माबाय होननानै ओमफ्राय आङो जि इदिनो हारसिंनो गाबबाय थाबाय आं थांफिननोसै आंखौ दोनहैफिन ओरैफिन होननानै आङो बे बुरैनि सिगाङावनो बुङै गाबबाय आरो ओमफ्राय दा बिसोरनिबो गिदिर मानसिफोर बुजि गोरोंफोर दङ ना ओमफ्रायो इसोर बुजि गोरोंफोरा आंखौ बुंबाय आरो नों थांफिननोसै इदिबालाय थांफिनसैबालाय नों थांफिननो हागोन नाथायबा नोंखौ जोङो दोनलांनो हानाय नङा नोङो हारसिंसो थांनो नांगोन होननानै बुंबाय आरो आंखौ ओमफ्रायो जागोन दे आं हारसिंबाबो थांगोन होननानै ओमफ्राय ओरैबायदिबो खिथादों आरो आंनो नोङो जाय जायगाथि फैदोना नों बे जायगाथि थांफिननो हानाय नङा नोङो थांबाबो बेलेग लामाजोंसो थांनांगोन होननानै बुंबाय ओमफ्रायो आंनो मोनसे लामाबो देखायनानै होबाय नै बे लामाथि थां होमबानिया नों सहैगोन होननानै ओमफ्राय बे लामाया ओरैबायदि बोरैबा फिसासा गिथावना ना ओमफ्रायो बे लामाथि फैबा दै बारलायलायनांगौ आरो ओमफ्राय आं गिसांनो इदिनो दै बारलायलायनानै बोरै न'आव मोनफैफिनखो बारा थर थास्लाबासै आङो न'आवहाय मोनफैफिनबाय जेन थेननो ओमफ्रायो न'आव मोनफैफिननानै सिमाङाबो आंना इदिनो थब सिरि मोनखांबाय आङो ओमफ्राय सिरि मोनखांनानै आंथ' सिरि मोनबा माबा टाइम नायखायो नालाय खैथा जाखो मा जाखो होननानै ओमफ्राय टाइम नायबोला फुंनि 5:13 जाबायमोन आरोना ओमफ्राय आङो टाइमखौ नायनानै आयौ माबायदि सिमां नुदों आं दिनै आयौ एसां गोलाव होननानै जि बोरैबा बिसिनायावनो दसे गोबाव सानहाबलायबाय आरो ओमफ्रायो उनाव मेंखांलायनाय मोनबाय आङो ओमफ्राय उनावहाय आङो सिखारनानै मुथुनो खोन्थाबाय ओमफ्राय मुथुआबो बोरैबा गिस्रोम मोनलायलायबायनो आरोना सिमांखौ ओमफ्राय आङो ओरैबायदि सानबाय थाबाय आरो हारसिंनो मोगथाङावहाय बै सेंग्राजों आङो हाबा जागोन होननानै बुंफ्लांनायबा आं मा जागौमोन आंखौ लाखिसिगौमोन नामा बिसोरलाय होननानै मोगथाङावनो सानफ्लांबाय थाबाय आरोना ओमफ्राय आङो दाबो गोसोखाङो बे सिमांखौ ओमफ्राय बै सिमाङाव नुनाय सेंग्रानि महरखौ आङो दाबो गोसोआव दङ माने ओरै गोसोखांहरबाथाय आंनि मेगनाव नायनो हायै बायदि नुफ्लांलायो आरोना ओरैबायदि सिमां आं बेबायदि सिमांखौ मालाबाबो नुफेराखै बेनो फार्स्ट टाइम ओमफ्राय आंथ' बे सिमां नुनाया सप्तासेसो बारबाय ओमफ्रायो नुफिनबो बावाखै आरो बे सिमांखौ ओमफ्राय बेखौनो बोरैबा गोसोखांफ्लांबाय थायो ओमफ्राय गोसोखांफ्लांबाय थानायखाय आंनि इउटुबाव शेयार खालामस्रानि होननानै एसे भिडिअ बानायदों आरोना गिलु बालुनो मा सिमां ओमफ्राय आंना सिमाङा बेखिनियानो लोगोफोर आं शेयार खालामनो मोनब्लासो गोसोआ सान्ति जाबाय बायगोनदां होननानै एसे शेयार खालामबाय